बे समावहाय जोंनि गोजाम हालमाजिया गोदान गथायनांगौ जों बेखौ लाग्रोनोसै बे समावहाय जोंहा मोनसे जोङो बिदाय होनायनि हालमाजिया गोबां खस्थ' खालामनानै जों न' सिबबोबाय बेबायदिनो मावबोबाय बिथांखौ जोङो बिदाय होनायनि थाखाय मोनसे बेबायदिनो महिलाफोरनो जों बिमाफ्रा बाहायजाथावथाव बुस्थु मुवा मोनसे जोङो बिथांहाय गिफ्ट होनो थाखाय आखायाव लादों बे गिफ्टखौहाय जोंहा दानो सेक्रेटारिया बे समावहाय लाबोनानै बिथांनो मानखौ बावगोन गैया बुंबासै सेक्रेटारि गैयानो ayo, mahal bilang.